क्लासेसआव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों बेवहाय दिनै गोदान मोनसे आयदानि सोमोन्दै जों बेवहाय बिजिरनो थांगासिनो दङ आरो बे जाहैबाय जोंहा आसाम पुलिस एसआइ नि सोमोन्दै गोसोआव लाखि आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि थाखाय जायफोरा प्रिपारेसन खालामगासिनो दङ एबा खालामनो थांगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जा प्रिभियास इयारनि कुइसन पेपारफोर जागोन बेयो भेरि हेल्पफुल आरो आवगायनि जा कुइसन पेपार दङ प्रिभियास इयारनि जेसेबांखिनि कुइसन पेपारफोर दङ थ बेखिनि जिनिसखौ नोंथांमोना मोजाङै नायनो रोङोब्लासो एबा एनालाइसिस खालामनो हायोब्लासो नोंथांमोना बेवहाय आइडियाखौ मोनगोन मोजाङैनो एक्चुअली माबादिहाय फैयो बोरैहाय फैयो कुइसनफोरा बबेनिफ्राय फैयो कुइसनफोरा मेक्सिमाम कुइसनफोरा माजों रिलेटेड दङ बेखिनि आइडिया खिनिखौ नोंथांमोना मोनथिनांगोन एक्चुअली तो अब्लासो बे जिनिसा फैगोन नोंथांमोननियाव तो बेवहाय आं गोदान भिडिअ सिरिज मोनसे लानानै फैदों जेरावहाय आं नोंथांमोनखौ 70 कुइसन थामहिनबा जीके सेक्शननिफ्राय 70 टा कुइसनफोर थायो आरो बे मेमोरि बेस 70 कुइसनफोरखौ आं नोंथांमोनखौ बेवहाय सल्व खालामना होनो नाजागोन आरो बे जिथुनिखि पीडीएफ नोट्स थागोन बा पीडीएफ कुइसन पेपार थागोन बे पीडीएफ कुइसन पेपारखौ नोंथांमोना बहा मोनगोन आं नोंथांमोनखौ खेबसे बुंगोन जुदि जोंनि गुगल प्ले स्टोराव थांनानै दाबो जुदि नोंथांमोना डेबजिट क्लासेस एप्सखौ डाउनलोड खालामाखै बा इनस्टल खालामाखै थाबैनो इनस्टल खालाम मानोना जोंनि गासै क्लास एबा गासै नोट्स गासै भिडिअस गासै पीडीएफ नोंथांमोना बै एप्सआवसो मोनगोन गासै जिनिसखौ ओके क्लियर जादों बेसिम तो बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन जे नोंथांमोना एटलिस्ट मोजाङैनो नोजोर होनानै नायलां आरो बेवहाय डिस्क्रिप्शन बक्सआव जोंनि अफिशियल टेलिग्राम लिंकखौ होना दोनदों माबोरैहाय नोंथांमोना डाउनलोड खालामनांगौ बोरैहाय मा खालामनांगौ पीडीएफ नोट्सखौ तो नोंथांमोनखौ आं बै जोंनि टेलिग्राम चेनेलाव अफिशियल टेलिग्राम चेनेलाव नोंथांमोनखौ बेवहाय बुंगोन आरो जोंनि जा डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय दङ टेलिग्राम लिंकखौ बेवहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि जइन जानो हागोन तो फर्स्ट अफ अल तो बेवहाय डाइरेक्टलि आं बुंनानै थांगोन जे नाम खसाया बेसेबां नामदों हाउ मेनी खसास नामदों आर देयर इन नाम खसा नामदों माने नाम खसायाव बेसेबांटा खसाफोर हाबना दङ नामदों बे जाहैबाय 1000 फार्स्ट मेडिकेल कलेज आसामनि महा दङ नामदों डिब्रुगड़आव बेफोर गासैबो फैदोंमोन एग्जामाव ओके तो फर्स्ट गवर्नर अफ आसाम आफ्टर इंडियानि इंडिपेंडेंसनि उनाव अकबर सोरमान नामदों हायदारी गोसोआव लाखि बेखौ बेनि उनावहाय व्हिच अफ द फलोइंग इज नट लाइकलि टू कस्ट सुनामी नामदों लाइटिंग जों मा जाया नामदों सुनामी जाया गोसोआव लाखि तो बेनि उनावहाय मा नामदों प्रहलाद चरित होननायखौ सोरनि खामानिमोन बेयो नामदों सोर हेम सरस्वती तो हेम सरस्वती बेनि उनाव व्हाट वाज द नेम अफ द लास्ट डायनास्टी गोसोआव लाखि कामरुपनि जोबथा डायनास्टी एबा राजफोलेरा सोरमोन नामदों पल डायनास्टी जों आसाम हिस्टोरिनि सिरिजखौ नायखांबाय जों बेवहाय आसाम हिस्टोरिनि स्पेशल क्लासफोर होगासिनो दङ इउट्यूबाव एबा डिस्क्रिप्शन बक्सआवबो लिंक होना दोननाय दङ आसाम हिस्टोरि बेफोरनि जुदि भिडिअस नायाखैब्ला नोंथांमोना जोंनि चेनेलाव थांनानै नायहैना लानो हागोन बेनि उनावहाय वर्ल्ड रेड क्रॉस डे सेलिब्रेटेड माला खालामनाय जायो कुइसन फैदों 8 मे आव बेनि उनावहाय बुंदों जे 31 जानुवारि 2022 सिम आसामनि गासै डिस्ट्रिक्टआ मोनबेसेमोन नामदों 35 नोंथांमोनखौ मोनसे कमेन्टआव होनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायगोन आं जे दा फैबाय 2023 तो बेवहाय टोटल नम्बर अफ जोंहा एडमिनिस्ट्रेशन जितुनिखि डिस्ट्रिक्टफोर दङ बेफोर डिस्ट्रिक्टफोरा दा टोटल नम्बरआ बेसेबां नोंथांमोना कमेन्टआव आंखौ माना बुङो बुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय कमेन्ट खालामनानै बुंदो जे 2023 आव जोंनि आसामनि गासै डिस्ट्रिक्टआ मोनबेसे तो बेनि उनावहाय मा होनना बुंदों स्कटलेण्ड अफ दि ईस्ट होननानै जोंनि बबे राज्यो एबा बबे जायगाखौ बुंनाय जायो होनना कुइसन मोनसे फैदोंमोन आरो बे जाहैबाय शिलं गोसोआव लाखि बेखौ बेनि उनाव ओके स्कटलेण्ड अफ द ईस्ट अच्छा बे कुइसना एसे भुल जादों बेवहाय आं बेखौ सुद्रायना होगोन नोंथांमोना पीडीएफ आव थांनानै नायहैबानो जाबाय तो बेनि कुइसनखौ आं सल्व खालामनानै होगोन पीडीएफ आव नोंथांमोना बेखौ क्लियर खालामनानै होनाय जागोन तो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन पीडीएफ आव थांनानै नोंथांमोना नायहै एसे टाइप खालामबाय एसे भुल खालामनानै होबाय बेवहाय बे स्कटलेण्ड अफ द ईस्टनि जायगायाव कुइसना बेलेग जानांगौमोन एन्सारा थिगानो दङ खिन्थु बै पीडीएफ आव नोंथांमोना मा खालाम बे पीडीएफ आव नोंथांमोना गासैखौबो क्लियरलि मोनगोन बेवहाय ओके तो जायफोरा डाउनलोड खालामाखै डेबजिट क्लासेस एप्सखौ नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय लिंकआव थांनानै डेबजिट क्लासेस एप्सखौ डाउनलोड खालाम पीडीएफ नि थाखाय तो मा नामदों When was the Bodo Trophy? Bodo Trophy माला जादोंमोन नामदों बड'लेण्ड ट्रफिखौ मालानिफ्राय होनाय जादोंमोन नामदों बे जाबाय 1952 बड'लेण्ड ट्रफी गोसोआव लाखि गपिनाथ बरदলৈनि मुङाव होनाय जादों बेनि उनावहाय बेल मेटल क्राफ्टखौ बहा मोननाय जायो बे जाहैबाय सरथेबारि ओके बे सरथेबारि होननाय जायगायाव बयबो मोनथिखायो बेखौ आसाम एसोसिएशनआ माला जादोंमोन 1903 आव द फर्स्ट फेज अफ द महामरिया रेबिलियन वाज स्टार्टेड बेसेबाङाव 1769 बेनि आं सिरिज लाना फैगोन महामरिया रेबिलियननि
दावहा जानायनि सोमोन्दै आं गासै मोनसे पार्ट लानानै फैगोन जेरावहाय नोंथांमोना A to Z गासैखौबो मिथिनो मोनगोन बेवहाय चेनेलजों जों डेबजिट क्लासेसजों नोंथांमोना सरजाबनानै थाबाय था A to Z क्लियार खालामगोन दासिम एप्लाइनि जास्ट नटिफिकेसनल' बेवहाय फैदों एग्जामा माला जागोन दासिम बहुत आखायाव दङ एटलिस्ट 2 to 3 मान्थस जोंनि आखायाव दङ आरामसे जों बेवहाय कभार खालामजोबनानै होगोन नोंथांमोनखौ थ' बेनि उनावहाय दङ बेटल अफ पलासि दावहाया माला जादोंमोन नामदों पलासि दावहाया जादोंमोन 1757 आव गोसोआव माला 1757 आव बेनिबो जों मोजां सिरिज भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला बेनि उनावहाय बुंबाय कच डायनास्टि गोसोआव कच डायनास्टिखौ सोर गायसनदोंमोन नामदों बिश्वा सिंहा गोसोआव नङा होमबा आंथ' बेखौ बारे बारे नोंथांमोनखौ भिडिअ बानायनानै होखादों थ' बेनि उनावहाय दङ जरहाट सार्वजनिक सभाया सोर नामदों जगन्नाथ बरुवा गोसोआव मा जगन्नाथ बरुवा जरहाट सार्वजनिक सभानि गायसनगिरिया बेनि उनाव बे जाबाय कारेन्ट एफेयार्सनिफ्राय फैदोंमोन इमान इम्पर्टेन्ट गैया दा बेखौ नायनो इमान लाब गैया खिन्थु अब्लाबो नायना दोन फाइनाल आन्डार 19 वर्ल्ड काप क्रिकेटआव जाय मा नामदों डिफिटेड खालामदोंमोन इन्डियाखौ बे सोर नामदों इंलेन्ड बेनि उनाव मा नामदों ग्रामाटिकेल नोट्स अन आसामिस लेंगुवेजखौ सोर लिरदोंमोन नामदों बे जाबाय नाथान ब्राउन व्हिच बैंक मेंटेन्स द फाइनेंशियल पॉलिसी को इंडिया सोर माबा खालामो मेंटेन खालामो जोंना रिजर्व बैंक ऑफ इंडिया दैट मींस आरबीआई आरो आरबीआई नि जितुनिकि इनसिग्निया बे इनसिग्निया मा नामदों जोंहा टाइगारखौ नुनो मोनो जों नङा होमबा बेवहाय बेनि उनाव सत्यमे जयते सोर अबेनिफ्राय लानाय जादों बेखौ मुंदांखा उपनिषदनिफ्राय इंडियान हिस्टरिनिफ्राय लानाय जादों तो बेनि उनाव आयरन मैन ऑफ इंडिया सोरखौ बुंनाय जायो बयबो मिथिखायो सरदार वल्लभभाई पटेल बेखौ गोसोआव लाखि बेनि उनाव सोर मा नामदों उग्रतारा टेम्पलखौ सोर गायसनदोंमोन शिव सिंहआ गोसोआव लाखि हस्ति विद्यानगरखौ सोर खामानिखौ सोर मावदोंमोन नामदों बेखौ सुकुमार बरग'हाइटनि गोसोआव लाखि तो बेनि उनावहाय हाई कोर्टनि जाजेसखौ सोर एपइन्ट खालामो बे जाहैबाय प्रेसिडेन्टआ बेखौ एपइन्ट खालामो फ्रीडम अफ स्पीचखौ बबे आर्टिकलाव लाखिनाय जादों नामदों 19 इंडियन कन्स्टिट्यूशननि आर्टिकल 19 आव बुंनाय दङ जे फ्रीडम अफ स्पीचनि सोमोन्दै गोसोआव लाखि बेखौ नॉर्थ ईस्ट ऑफ इंडिया ओके which hill range is not located north east of India होननानै बेखौ एसे मोनसे ऑप्शन होना दोननाय दङमोन आरो बेनि राइट आन्सारा जादोंमोन सतपुरा डेबजिट क्लासेस एप्सआव नोंथांमोना जुदि पीडीएफ खौ नांगौ बेवहाय इनस्टल खालामनानै नोंथांमोना फ्री पीडीएफ नोंथांमोना बेवहाय मोनगोन आरो बेखौ माबोरै खालामनांगौ नोंथांमोनखौ आं बुंगोन टेलिग्राम लिंकआव थांनानै जइन जाहै जोंनि अफिशियल टेलिग्राम लिंकआव माखासे पीडीएफ माखासे जिनिसफोरखौ बेवहायनो जों मख'नाय जागोन तो बेनि उनावहाय बुंदों आरोबाव बबे दैमाखौ तारमाने नन एस मा नाम यारलुं सांपो होननानै बबे दैमाखौ मिथिनाय जायो ब्रह्मपुत्र गोसोआव लाखि जोंनि ब्रह्मपुत्रखौ यारलुं सांपो होननानै जों मिथिनाय जायो सेकेन्ड बुरमिस्ट मा नामदों इनवेशन इन आसामाव माननि नैथि गाग्लोबनाया सोर गाग्लोबदोंमोन नामदों बे टाइमाव जेनेरेल सोर दङमोन नामदों माननि कियामिंगी आलामिगी होननाबो नाम बुंनाय जायो बेखौ बेनिबो जों जेब्ला मुवामरिया रिबेलियन जेब्ला मुवामरियानि सोमोन्दै जों बिजिरगोन एबा नायगोन अब्लाना नोंथांमोना गासै जिनिसखौ मिथिगोन बेवहायनो तो आसामिस मा नामदों लेखानि मुं सोर बे लेखाखौ सोर लिरदोंमोन होनना सोंदों जे आसामिस इट्स ए फॉर्मेशन एंड डेवलपमेंट एंड मादार गडेस कामाख्या बे बिजाबखौ सोर लिरदोंमोन होनना कुइसन फैदों बे जाहैबाय डॉक्टर बानिकान्त काकतिया बेनि उनावहाय मा नामदों जे जोंनि भारतनि संबिधानाव जे कन्स्टिट्यूशनाव अबे पार्टआव जोंहा लिरनाय दङ अबे सेक्शनाव जोंहा लिरनाय दङ नामदों जे जेब्ला मार्डार खालामो बेनि पानिशमेन्टआ बबे आईपीसीआव लिरनाय दङ नामदों आन्डार सेक्शन 302 आव तो बेसिम क्लियर जे फेस्टिवल आर एसोसिएटेड विथ द गेम ऑफ बोट नामदों बे गाहायनि होनाय बबे फेस्टिवला एबा बबे सेलिब्रेशन खालामनाया मा होनना बुङो बे जिथुनिकि बोट बे जिथुनिकि नाव जावनानै जे खालामो नङा होमबा दैमायाव तो बे बहा नुयो नामदों ओनामाव थामहिनबा केरेलायाव गोसोआव लाखि तो ब्रिटिश टेक ओवर द कसारी किंडम कसारी राज्योखौ ब्रिटिशआ माला लादोंमोन होननानै बुंदों 1828 मायथाइयाव गोसोआव लाखि बेखौ 1828 मायथाइयाव बेनि उनावहाय आं नोंथांमोनखौ कमेन्ट खालामनो बुंगोन जे कासारखौ माला लादोंमोन नोंथांमोना कमेन्टआव बुंहर आं जायनि एन्सारा राइट जायो आं बेखौ पिन खालामनानै बेखौ होनांगोन जाहाथे गासिबो नायनो हायो कासार किंडमखौ ब्रिटिशआ माला लादोंमोन बेखौ खोन्थाहरबानो जाबाय तो मा नामदों ट्रेडिशनल ड्रेस मिबु गालुक आसामाव सोर गाननो नामदों बेखौ मिसिंफोरा गोसोआव लाखि बेनि उनावहाय मा नामदों लासिमा टेक प्लेस लासिमा रिभल्टआ मा होनना बुङो आबादारि सोमावसारनाय लासिमानि आबादारि सोमावसारनाया माला जादोंमोन नामदों 1800 बेसेबाङाव
गुजिब्रैयाव गोसोआव लाखि बेखौ बेनि उनावहाय बुंदों जे महात्मा गान्धीनि जा सोमावसारनाय दङमोन दान्दी मार्च एबा दान्दी यात्रायाव आसामनिफ्राय सोर बाहागो लाहैदोंमोन होनना बुंदों जों जाहैबाय बेयो लीलाधर बरुवा गोसोआव लाखि एसे स्पिडआव थांनांगोन नङाब्ला जोबहैनाय नङा तो who repeated Assam in the round मा नाम दं who represented Assam in the round table of 1930 1930 नि जा लन्डनाव राउन्ड टेबल जादोंमोन बेवहाय सोर बाहागो लाहैदोंमोन आसामनिफ्राय चन्द्रधर बरुवा हेपाटाइटिसआ बडिनि मायाव एफेक्ट खालामो लिभाराव एफेक्ट खालामो बे कुइसन फैदों बेनि उनावहाय बेवहाय आरोबाव राधा कृष्ण मा नाम दं which dance from showcase the love between राधा कृष्ण थ्रू मा नाम दं रासलीलानि थ्रुजों बे सोरनि डान्सआव नुनो मोनो जों बेखौ बे मणिपुरनि डान्सआव बयबो मिथिखायो रेड क्लिफ लाइनआ जाहैबाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव थानाया बेखौनो रेड क्लिफ लाइन होनना बुङो जों बेनि उनाव मा नाम दं सोर जयसागरनि मा होनना बुङो जयसागर टेंकखौ एबा जयसागर पन्टखौ सोर जावदोंमोन नाम दं रुद्र सिंहआ बेखौ गोसोआव लाखि तो कोभेक्सिनखौ सोर मेनुफेक्सार खालामदोंमोन भारत बाय'टेक बै टाइमाव COVID-19 सोलिगासिनो दंमोन दा जोबहांदोंमोन 2022 नि टाइमाव बे ओंखायनो बेवहाय कारेन्ट एफेयार्स हिसाबै फैनाय नुनो मोनदों बेनि उनाव बुंदों लर्ड कर्नवालिस हैड इंट्रोड्यूस व्हिच अफ द फलोइंग लैंड टेनार सिस्टम बे जाहैबाय जमींदारी सिस्टेमखौ जब बुद्धआ मा खालामदोंमोन एटेन्ड खालामदोंमोन मा नाम दं बियो महापरिनिर्वाणा बहा खालामदोंमन बेखौ एटेन्ड खालामनाया कुशीनगराव गोसोआव लाखि बुद्धआ बे कुशीनगरावनो थैदोंमोन गोसोआव लाखि बेखौ Okay, Milan to the Manamdam. Milan is the mouthpiece of which organization? Here, Assam Satra Sonmiloni. Kesolakibiko. Assam Satra Sonmiliko Malaka Sondoman Notamko comment Kalamna request Kalamgan. So, when you know which of the following words was not mentioned in the preamble to the Constitution of India? Be Pastau Gyaman. Okay. First time of Begyaman Socialist and Seculara, Taibiko, Senajan Kendo, Augao Begyaman. Which of the following words was not mentioned in the preamble to the Constitution of India? First time Constitution Kalamata Imau, Socialist or Seculani Mininga, Gyaman, because of the So Achigalo into Domobia. To Benu Nohamunde, one of the first Talki film in India, Mabia Alam Ara, Kosolakibiko, Moran King, one of the who was the Moran King when Sukafa came to Assam. आसामाव जेब्ला सुकाफाया हाबदोंमोन अब्ला मोराननि राजाया सोरमोन नाम दं बडौसा गोसोआव लाखि सोर बडौसा बेनि उनाव बुंदों जे नेशनेल कंग्रेस टेक रिजोल्यूशन फॉर कंप्लीट इंडिपेंडेंसनि थाखाय माला खालामदोंमोन अबे सेशनाव 1929 आव बेयो खालामदोंमोन लाहौर सेशनाव ओके तो बेनि उनाव कोविड-19 नि डिजीजआ मा एक्चुअली मोनसे भाइरासमोन बे न होमबा बेनि उनाव रिवोल्ट अफ द एथनिक ट्राइब्स अफ द नॉर्थ कासार इन 1881 आव सोर खालामदोंमोन बेखौ बर'नि सम्बोधन कासारिया बेखौ बे जिथुनिखि रिवोल्ट बेवहाय बाहागो लादोंमोन होनना बुंदों तो बेनि उनावहाय फैबाय जों आसाम महिला कमिटि ओके आसाम महिला कमिटिखौ सोर गायसनदोंमोन नाम दं चंद्रप्रभा चैक्यानि गोसोआव लाखि बेखौ आसाम रिलेटेड क्वेश्चन भेरी इम्पोर्टेंट हु इज नोन एज द फादर ऑफ द मा नाम दं भ्रयाम यामन और मोबाइल थिएटर ऑफ आसाम आसामनि मोबाइल थिएटर मा नाम दं आसामनि मोबाइल थिएटर ऑफ नानै फादार नानै सोरखौ बुंनाय जायो आशुत लाहाकार गोसोआव लाखि बेखौ व्हिच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ए मा नाम दं भार्टिब्रेट बबे नङा नाम दं स्नेल आ नङा गोसोआव लाखि बेखौ ओके बेनि उनाव बुंदों मा रणथाम्बर नेशनेल पार्क आ बहा गायसननानै दोनदों राजस्थानाव गोसोआव लाखि बेखौ क्लियर जादों बेसिम तो which rays are restricted by ozone layer जों UV आ ओके अल्ट्रावायलेट रे आ बेनि उनावहाय बुंदों आसामाव सरि भारतआव बयनिख्रुइबो गिदिरसिन पेरामिलिटारि फोर्सआ मा जेरावहाय जायनि केपासिटिया मेन पावारआ बुरजा होनना बुंदों बे जाहैबाय CRPF सेंट्रल रिजर्व पुलिस फोर्स गोसोआव लाखि बेखौ CRPF आ बे पेरामिलिटारि फोर्सआव माखासे हाबनानै दङमोन BSF SSB ओके ITBP आरोबाव दङ बेवहाय 6 खात्तासो दङ आंनि बायदिब्ला 6 खात्तासो दङमोन बेवहाय बेनिनो मोनसे पार्ट CRPF जाय बयनिख्रुइबो गिदिर ओके क्लियर जादों बेसिम which one of the following is not type of coal नाम दं बे जाहैबाय सिडेराइट गोसोआव लाखि बेखौ which act is commonly known as the anti terror law बे जाहैबाय UAPA सॉरी UA मा नाम दं PA the unlawful activities prevention act गोसोआव लाखि बेखौ Which of the following British official associated with the local self-government नाम दं बे जाहैबाय Lord Ripon गोसोआव लाखि Which of the following is not a tributary of the Indus River बे जाहैबाय तावी JPG आ माखौ रेफार खालामो इमेजखौ
नोंथांमोना नायबानो जाबाय फट' जायखिजाया दानो नाय नोंथांमोना खेबसे चेक खालाम जे जायखिजाया फट' बा इमेजाव ओके फट' एबा इमेजाव मा खालामो लास्टाव नोंथांमोना साप'ज मा खालामबाय आं जेनेबा डेब'जिट नायनि फट' मोनसे बानायबाय नङा होमबा नाम मोनसे दोनबाय बेवहाय लास्टाव मा फैयो एक्सटेनसन मोनसे जेपिजि होननानै ओंखारबोयो थ' बेखौनो सोंदों बे जेपिजिआ मानि फाइल बेयो इमेज फाइल बेयो सोरजों थाफायो इमेजजों थाफायो थारमाने थ' which of the following is not a Veda नामदों आयुर्वेदा नङा बेयो ओके आচ্ছা भेदाया खैथा टाइपनि बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंगोन भेदा दङमोन जोंहा ओके भेदाया खै प्रकारनि टाइप्सखौ नोंथांमोना कमेन्टआव खालामहर अब्लानो मिथिगोन नोंथांमोना बेसेबां प्रिपारेसन खालामगासिनो दङ थाग थियारि जागासिनो दङ थ' बुरिनजि रिटेन बाय रत्ना कन्दली एन्ड अर्जुन दास मा नाम दं बैरांगी वाज सोर बेयो त्रिपुरा बुरन्जिया ओके Now, which of the following language is not organized in the 8th schedule of the Indian Constitution? 8th schedule जोंनि बर' रावाबो दङ आरो सोर गैया होननानै बुंदों बेवहाय टुलु गोसोआव लाखि थ' विजयनगर एम्पायार ruins are found in माहा मोननाय जायो बेखौ हाम्पि कर्नाटकआव दङ बेयो गोसोआव लाखि थ' बेनि उनावहाय फैबाय जों नेक्स्टआव folk dance ओके इन्डियानि folk dance गाहायनि बबे मोनसे नाम दं गारबा गोसोआव लाखि नोंथांमोना folk dance नि सोमोन्दै जों सिरिज मोनसे लानानै फैगोन नोंथांमोना मोजां गासै डिटेल्स भिडिअ जों लाना फैगोन बेवहाय जास्ट जोंनि चेनेलाव थाबाय था नोंथांमोना A to Z क्लियार खालामनानै होगोन बर'नि गिबिसिन चेनेल जा बेबादि भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बेनि उनावहाय फैबाय मौर्य डायनास्टिनि गायसनगिरिया सोर चन्द्रगुप्त मौर्य भेरि इम्पर्टेन्ट कुइसन बेफोर गासैबो बेनि उनाव गुप्ता एम्पायारनि आर्किटेक्टखौ बहा मोननाय जायो नाम दा पर्बत्या जोंनि आसामाव बहा मोननाय जायो बेखौ दा पर्बत्या होननाय हाजो तेजपुराव मोननाय जायो थ' गोसोआव लाखि बेनि PDF नट्सखौ लानो थाखाय नोंथाङा डेबजिट क्लासेस एप्सखौ इनस्टल एबा डाउनलड खालामनांगोन आरो जुदि बुजिमोना थायोब्ला जोंनि टेलिग्राम लिंकआव बेनि डिटेल होना दोननाय जागोन माबोरैहाय बेखौ मोननांगौ माबोरैहाय बेखौ PDF खौ डाउनलड खालामनांगौ फ्रि अफ कस्टआव फ्रियावनो नोंथांमोना लानांगौ बेनि भिडिअ जों बानायनानै दोनगोन टेलिग्राम लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होना दोननाय जादों नोंथांमोना बेवहाय थांनानै नायनो हागोन थ' भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो जों नेक्स्ट पार्टआव सेकेन्ड पार्ट लानानै फैगोन थामहिनबा 2023 नि जों लानानै फैगोन बेवहाय भिडिअस 2023 नि कुइसन पेपारखौ जों सल्भ खालामनानै होगोन टेनसन दाला भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो गुबुन मोनसे गोदान भिडिअ जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों